हेलो लोगोफोर गोजोन फुंबिलि आंनि गोसो गुदुं अननाय सिबनाय खुलुमनायखौ जासिहरबाय नोंसोरनिथिं आसा खालामो बयबो मोजाङै दं इसोरनि आंबो मोजाङै दं लोगोफोर दायो जोङो आमसुवानि मेवा लायसिनो आरोना हाजोआव माने एसे बेरायहैनो सानबाय हाजोआव ओमफ्राय आं ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा अननानै बयखौबो सापर्ट खालामगोन आरो आंनि भिडिअखौ प्लिज अननानै शेयार खालामना हो लोगोफोर थाब माने नोंसोरनि अननायाव 1K जायो थाब आंबो भिडिअ लाबोनो हायो जाय साबस्क्राइब खालामाखै जाय गोदान बेयो साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे आंनि भिडिअआ नोंसोरनाव नटिफिकेसन थाङो अननानै बयबो सापर्ट खालामदो लोगोफोर Kaska फैलायसै आं बारनि र' लबार बागान जादों नै बर' गामि सिनायो आयै हाजो गाखोग्रा नुखायोलै आइखौ माइ गायनो नायो बेहाय लबार गय फोरजोंनो बिराद मावनो गायना गयाबो ओरैबायदि गुवार गुवार देखायलायनो लबार बागानखौ मास मोनसे खामायनो होनबा मास मोनसे 1 लाखसो खामायनो आबैयालाय हा आन्थालांखानोसै आं बोराय नोंसानाव नै फुला जि मोजां मोजांखा ओंखाम जादों जों बै हाजोआवसो थांनो नागिरदों फै थांखानोसै फै दायो थांसै बाल दिनैहाय मोजां दंखायो दै बोनानै जेबो नाना दुगैबाय था गरमाव दुगैबाय था हाजोआव आं बाबायसो माबायदि दैया दाङो नामा आथिं सानसैहां ओरैनो फ्रियाव मोनो दैखौलाय आइनि हावाइ सेन्देल गानबोदां ए गुसुखा दैया मैया नायफैलाय ए गुसुखा मा गाबबाय थादों सानदोंमोन आं दैखौनो नै बबेबा गगावथारा खुगा सोमावनानै खयै सोङो होनबा दंखायो नया दायो लोगोफोरजों आबै मोनानाव साहा आरि लोंखांबाय ओमफ्राय दै बथलसे लाबाय आं दै गांबाय थायोना नोंहा दै लाबोखाबाय फैदो नया गैया बिहा गावलायलायनानै थाबाय थायो मबाइलाव फ्रि फायार ना पाबजि होनो बारा मिथिलाय लाङा गेलेया मिथियाबो ना आं बै हाजोखौसो साइस मोनबाय फाइलाव दाम आंना फारि आया जि गोजान मोनबाय लोंबाय दं गैयानो थाया
गोजौआयै मा दहाय लोगोफोरजों हाजोआव थांनोसै समाव हाबलांदोंमोन ना आबै मोनानाव ओमफ्राय दायो जोंखौ खान्थाल जालां थिनदों आरोना जों हाजोनिफ्राय फैबाय मेवा लायनानै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जों खान्थाल जालांसै आबै मोनानाव मेवाखौ बारा बुरजा मोनाखै आरोना लोगोफोर आं देखायथ'ला माने भिडिअ बांद्राय गोलाव जायोना खान्थाल गोमोन जानो हाया थाबथालाबायसो आमसुवानि जाखाबाय जोंहा थांनो थादों फिसा फिसा दं खिन्थु बिराद मोजां जोंना बे आरो खुथ्रु खुथ्रा थायालै अबेबा गोरा गोरा थायोना जोंना बे थाया जाबाय नायो बिरादनो आंसो खान्थाल जाजायो जाजाया खोमा हाजो खाथिफोराव फैबाथाय बिराद बुस्थु बायनो मोनजायो नामाब्रा आनारस मोनजालायसिगोन नैबे मोजां आयौ आयौ थाफ्लियाव फुगारदो थाफ्लियाव फुगारदो आइया दै लाबफा मिथिबाय आखायानो फिसाद्राय नालाय जेरैबो जाया जाबायना जि गोथाव गोथाव जाहोखादों जोंखा खान्थाल गोमोन गोथाव गोथाव गोदै जोबथारनाय खान्थाला मासि मोजां हाजोनि खान्थाला बिदि गोथाव नामा देखायहर आबैखौ एसे साइसथार गैया नालाय मोनजाबायलै बुरैमानाव फैनानै हायो थिखानो हायो थगायदों खोमा गावहा गैथां दसेल' गोथाव आनारसआ बिदि गोनांसो गोथाव फाग्लि आं दसेल' होबाय माइनाव मोनालाय आरो मा बिसिगोन गेलेगोलाय थगायनाङा गोथावखाय आनारसआ ना मासि गोथाव गोथाव माबा गायनो जानानै देखायहर खोमाखै जानानै देखायदों होननानै संहरसै आखायनो बुरैनि संहरखौ जाना गालांजोबगोन होनबा गोथाव मोनखायो जानाङा खिगासिनो दं मोजां जाथों बोरायनि बादिसो नोंना उदैया गोजाला सोर जाला हाखावदो थाइसेल'सो खोमाना थाइसेल'सो आं जाथोंसै होनबा नोंनो नांगौ नोंनो मोनहैसिगोन खोमा मबाइल होननो रोङा जानोसै लोगोफोर जोङो आनारसबो जाखांबाय खान्थालबो जाखांबाय खान्थालाबो जि गोथावमोन आनारसाबो जौ ओरैसोन ओमफ्राय दायो जोङो ओइ तेजपात बिलाइखौ लांसिन आरो तेजपात बिलाइ एसे मोजां मोनो तेजपात बिलाइ साहा लोंनो आरो सानबारिखौ नायना हां बुगो गिदिरथार सानबारिया फांसेल'सो नै थाइबायानो मा आथिं आगोन नामा नों गैला बायबाय बायसिगोन र' आइयो गु जाबायथ' जाबायथ' नैबे रगारखौबो मोजां नुदों नै रगारनि माबाखौ लांजोबथार नै लाजोबथार नों गिदिरखौ एसे गोरा हायथुथुनो आंनाव माथो बोलो गैया हायथुबाबो माइ गायनो फैदै रगार नैबे नासपुति देनां थाइबा जानो फै थायो थायाखै थाइबा बाल नङा थायाखै मानोबा सेन्देल गाननायखौ एसे लानां हेन्देल खालायलायनाय होननानै लस जाबायहाय सेरनायाव हनै बेखौनो लस जाबाय बे गावसा दं नालाय लस मोनाबाल मानो नांगौ बेसेया गिदिर जांख्लासे दाननानै सावजोबखांबायसो ना नानि मोदोमो नंखाय मोदोमो जाबाय नैबे थाखोसैना जाबाय दोनदो
आइयाव मायाबा नांहैबाय मोनसेया खरखा नांहैबाय रगार आथा माबाग्रा लेथ्राखौ सालिग्रा थांबालाय माथो थांसै दा बिदै नै जों मामा लाखो खान्थाल मामा मामि लाबाय सासे एक्टर देखायनो नागिरदोंमोन आंबो मा एक्टर बोरायना न' मोजांथारलै मालायनो हाजौखासैनो बन लाबाय आबैमोननि ना बना आयै ओमफ्राय मेवा मेवि जायगाया मोजांलै थान्दा एकदम बार खोलो खोलो आजादि रंजा मोसा जा लों था दुब्लिथिं थांनो नागिरनोसै र'